Prematu Tibrasane diman bawa kerani coba yakti mana bagi belai tong tolai mani bisingti misalnya ke 39 monobon amsayo tong tolai mung ni panda cek mani ya kalau tibra mata 39 monobo assembly ni presiden Mohindo Tibrasaka asuk sal kebang mani ya kalau tini ceng bawa kerani yakti Tibrasa hamkran diman mana mani bisingti bawa kerani haste habang te hakotor habang no belai ke kabai kubai hamba ya farka বেলাইনা হামবাই जों दिनै बबागारानो थेंक्स रই এবং রাজ্য সরকার এবং কেন্দ্র সরকারनो थेंक्स रই जों गायसा दिनै पिसफुल रेलि खालायनाय दङ তো আশা খালাयो যত फाइनाल रक दिनै जों जुबाजुरै दिनै रेलिनो जों बबागारि केन्द्र खालायनाय এবং जों थेंक्स माबो दिनै हा बबागारानो तामानि होनालाय दिनै जाया कारै लोंगिया कारै दिनै बर'नि पारमानेन्ट सलिउशन फैबाय मानि बागै आरो साथे साथे थेंक्स होनाय दिनै होम मिनिस्टार अमित शाह दिनै तामानि होनाय दिनै टिप्रासानि जे बाथा तंमानि कष्ट तंमानि कष्टनो सिबो जों दिनै थिनांनो वानसय बोजों खायसा सलिउशन एग्रीमेंट खालामनानै बायनो जोंना मेला पाइपले हामबाय मारो दिनै टिप्रासा 14 लाख टिप्रासानि आरो दिनै राज्य सरकारनि मिनिस्टार मानिक साहजिनो এবং বিকাশ দেব বর্মা মিনিস্টার শুক্লা সহ নমস্কার থ্যাঙ্কস আরো তামানে হলাই তিনি বড় রকম যত সন সুভাষের অন্তত পক্ষে তিনি ববাগানা কাছয়া তনাই চিনি যে সলিউশন পার্মানেন্ট সলিউশন সি সলিউশন এগ্রিমেন্ট খাই মানে বাগै जों दिनै थेंक्स रই जों दिनै पिसफुल रेलि खालायलाय दं 39 एसेम्बलिनि होय आं जोंबाय बाहाफाय सबायजा दिनै एक्स केन्डिडेट बरंगन दनजयबो दङ এবং दिनै जुनाल चेयारमैन रेलि खालायलाय दङ जारा न दंनाय रगो जों साबुर खालायदि फायै जों आरो सुभाषर फायदि जों नंनि थानि बरना आसाम दंनाय खामानि होनाय बिद 70 75 बोसोर जों जे बर'फाय सातो पित खालाय जाय दं माने दिनै दिनै महाराज फायैसे जों कायसा दिनै पार्मानेन्ट सलिउशन रास्ता खुनो ओइ गोबां बर' बिब्रान्त खालायो दिनै एसे लेखानो दाबो बर' गलापाता होनो जों बुंनो सानै नायो कुनु दिन गलापाता अमिया तानि लायसो केन्द्र सरकारनि होम मिनिस्टारनि चिफ सेक्रेटारि सहित এবং राज्य सरकारनि चिफ सेक्रेटारिबो सिगनेचार दङ दिनै बबागारा दिनै पार्टिबाय पार्मानेन्ट सलिउशननि बागै दिनै पार्मानेन्ट सलिउशननि बागै दिनैबो सिगनेचार पार्टी रखाय खालायदियाबो दिनै इन्डिया गभर्नमेन्ट बायसे दिनै पार्मानेन्ट सलिउशननि बागै सिगनेचार खालायो आसा खालायो जों बबागारानि लोगदै जों टिप्रासा माथां जायनो दङ এবং जों सि माथां जों माने थिनां जों नुनाय आरो बेसि दिन करे 6-7 मास परेनो जों टिप्रासा 14 लाख जे दंनाय जों बनि थिनां जों महाराष्ट्रनि लोगदैनो जों दिनै माथां जानायनि Iaglo MDC Dewa Tibrasaka Chini o demand Tibras Hamgrani demand o demand Taldok ni Bishingro Joto TTAADC Amsayo Shamongo Tefazangnai बेलाखा हामबाय दिनै जोंनि ससियेल मिडिया नायथं नायरगनो जों दिनै सफायखा दिनै बंकुल बाजार जों सफायखा जों गायसा भिक्टरि रेलि जों खालायलायखा जों रेलिनि बिसिंते जों तंथलायखा दिनै बबाग्रा जेरकम खामानि जों तंथबथाय खालायो जों दिनै जितिजाक माने वानसुकमानो कारण जों जे एग्रीमेंट उमानि अब दिनै सक्सेस उखा दिनै इमप्लिमेंटर उयाखौ याबा इमप्लिमेंटर उया जरा जों थानसा खालायै जों यूनिटी खालाय मातंलायनाय दिनै लुकुराव जों तंथबनाय कारण जों एग्रीमेंट अलरेडी जों सयुंखा जों सिगनेचार मानखा এবং भबिष्यत इमप्लिमेंट खालायनायनि बागै जों थानसा तंलायनाय दिनै यूनिटीनि बिसिंतै जों अब इमप्लिमेंट खालायमानाय मानसुगो এবং इरतङैनो जों भारत हाकतरनि अमित शाहजिनो हामबाय रौ कारण बिनि जुबामुं এবং दिनै बबाग्रानि वानसुकमुं बिसिंतै दिनै अब सक्सेस उनखा हनि जों वानसुगो এবং मेन उनखा दिनै बबाग्रा अर कारण बन तिनी चायावै नोंयावै तिनी हाथाय कतर आसुक दरना रमानि बिसिंतैनो तिनी भारत हाकतर रोंजाखा बबाग्रानो तिनी जे कन्स्टिट्यूशनल सलिउशननि बागै कारण जों जत साइमानो तिनी तिप्रा सारक दिने दिने माइनरिटी माइक्रोस्कोप माइनरिटी मुइतंगो अबनो सलिउशन खालायनानि बागै এবং तिनी जे मानथाय अधिकारनि बागै तिनी लड़ाई खालायमानि बिसिंतै तिनी बबाग्रानो तिनी एग्रीमेंट रहजाखा एग्रीमेंट तिनी बबाग्रा साव 60% अलरेडी कमप्लीट ते 40% तंको जत दिन माया सा अबनि बागै जों सभा मा खालायनाय जों थानसा मा तंनाय এবং যারা তিনি एग्रीमेंट सुइरखा ब्रह्म जों तिनी हामबाय रगो এবং आं साना मुसुङो सारा इन्डियानि बरक তিনি চিনি ত্রিপুরা হাস্তেনি বরকনো মায়া मा चाखा कारण जों जे माइनरिटी जों जे हानि बुसाङै तंख्रु
जों जोंनि हानि अधिकार जों माया आबनि बागै जों दिनै मानखा जोंनि लेन्ड राइट जोंनि लेंगुवेज राइट दिनैयाव जों डेभेलपमेन्टनि बागै डाइरेक्ट फान्डिं अमाहायके जों रजाखा এবং ভবিষ্যতে जों अब इमप्लिमेन्ट मा खालायनाय इमप्लिमेन्ट खालायासा जों अब चबा चलिनाय এবং जों बुबाग्रानि लगे रोनाय Sir, sini channel bisintoi lukurok ni kaisa sungmung je demand manmani o demand bofruni simi active nai edisi area officially tabo saimeyako abo just जोंनो एग्रीमेंट खायका within 6 month pongmano within 6 month ni bisingo pono obono khlaimano ekta committee khajaka এবং তামো তামো চিনি অসুবিধা দं ল্যান্ড রাইট नि बिसिङो तामो तामो रोजाकनाय अबनो सालायै कमिटि गठन खालायजाक अ कमिटिनि बिसिंतिनो ताबो खालायजाकनाय नि जों सायमान जिन बुबाग्रान बिसिं साबरमनि सिमी प्रेमानन्द त्रिपुरानि कक्थुम स्रांजाति